खुलुमबाय बे समावहा जों दंफैयो बे उदालगुरि जिल्लानिनो बाथौ बिजिरसंखुलि बे माइदांगुरियावहाय दिनै बेयावहाय उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनिनो दौरि फोसावगिरि आरो आसारि बिथांमोनखौ लानानै बेयावहाय मोनसे फोरोंथाइ मेल लादों। बेयावहाय बिथांमोना मैयानिफ्रायनो लानानै दिनैसिम बिथांमोना बेयाव सावरायनाय हाबाफारि लादों। दिनैनि जे हाबाफारि आरो मैयानि जे हाबाफारि बे हाबाफारियावहाय बिथांमोना मा थांखि आरो नोजोर लानानै बे हाबाफारिखौ लादों जों बेनि सिगां मिथिगोन। बेनि थाखाय जोंनियाव दङ दायो बे उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनिनो गाहाय जोंहा दौरि बिफा दङ जोंनि गेजेराव। दिनै मैयानिफ्राय बिथांमोना बे थानसालियावनो अरायथायै थाबाय थासिगोन बेखौ फोरमायगोन। खुलुमबाय, आंनि मुङा मुंसे देबेन बर', उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि गाहाय दौरि। आरो बे गिबियावनो आङो बयनिसिमबो हामलायनाय बावहरदों। उदालगुरि जिल्ला बाथौ महासभाया देग्लाय बोसोराव आबुङै लुफुंनो हानाय बे उदालगुरि जिल्लानि माइदांगुरियाव थानाय बाथौ बिजिरसंखुलियाव मैया जोङो बे थानसालिखौ आबुङै महर होबाय। आरो बेजों लोब्बा लाखिनानै जोङो 2020 मायथाइनि दौरि फोसावगिरि आरो आसारिफोरनि जि सावराय जथुम, बे सावराय जथुमखौ मैयानिफ्राय जों बे थानसालियाव खुंबाय थादों बा सावरायबाय थादों। बे सावरायनाय मेलाव जोंनि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बिबानगिरिजों लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय 20 बियाबनि गाहाय दौरि, लोगो दौरि, आसारि आरो फोसावगिरिमोना फैनानै बेयाव बाहागो लाफैदों। आरो बेहाय जोङो मैयानिफ्राय जोंनि बर' हारिनि बा बाथौ धोरोमनि आसार खान्थिखौ लानानै सावरायबाय थानाय जादों। आरो आयदाया जाहैबाय जोंहा बान्द्रा आसार आरो हाबा आसार। मानो होनब्ला गोदो गोदायनिफ्राय जोङो बान्द्रा आसार आरो हाबा आसार खुंदोंब्लाबो जोंनि आसार खान्थिफ्रा बेले बेजेमोन। दा आबुं महर होनो थाखाय, रोखोमसे खालामनो थाखाय जों उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमा बेखौ नाजाबाय थानाय जादों। बे रोखोमै जों बोसोरफ्रोमबो आसार खान्थिनि सायावनो, सान्थौनि सायावनो सावरायबोबाय थानाय जादों। आरो बे लेखायै जों देग्लायबो नैबे गोदानै आबुं महर होनो हानाय जिल्ला गौथुमनि थानसालि, बेहायनो जोङो गिबि खेब होनना बुंनांसिगोन जागायजेननाय हाबाफारि हिसाबै बेहाय जों दौरि आरो फोसावगिरिनि सावरायमेलखौ खुंबाय थादों। आथिखालसिम जोङो बे सावरायगासिनो दङ, जोबाखै। लिरथुमनानै बरननो हानाय गोथार मैखुननि सायाव सोनारनानै प्राय सावरायबाय थानायानो जादों। आरो लोगोसे बे गोथार मैखुन बिजाबखौ लानानैनो जोङो आसार खान्थिफोरखौ खुंबोबाय थादों। बेहाय मोनफ्रोमबो बियाबाव बा गामि गामि ओनसोलाव गोबां जोंनि आसारिफोरा बेले बेजे मावफुंनो गोनां जाना फैदों। मानो होनबा ओनसोल लाना ओनसोल जोंनि नेमखान्थिफोरा बेलेग बेलेग जादोंमोन। बेफोरखौनो जोङो माबोरै सरजाबनानै रोखोमसे खालामनो हायो, बेखौ सोनारनानै जों बेहाय सावरायबाय थानाय जादों। आरो बेहाय प्रेक्टिकेलाव जायफ्रा मोनदों गोनो गोथो बा बहाबा उसुबिदा मोननायफोरखौ लानानै दिनै गासिबनिबो गेजेराव प्रेक्टिकेल गेजेरजों बेहाय फोरोंनानै हरनायनि खाबुखौ जों बेहाय लादों। बे फैनाया मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय सायख'जानाय, जिल्लानिफ्राय सायख'जानाय आसारि माखासे दंखायो जोंहा। बे आसारिखौ जोङो गासैबो बेयाव हांख्रायना लेंहरनाय जादों। मानो होनबा आसार खान्थि खुंनाय बेलायाव, हाबा बा बान्द्रा आसार खुंनाय बेलायाव जोङो सम्पुर्ण आसारिफोरनोनो बिबान होनाय जादों। बे लेखायै जोङो बेहाय आसारिफोरखौ लेंहरनानै बेयाव प्रेक्टिकेल आरो थियरिकेल माबाखौ सावरायनायखौ होबाय थादों। आरो लोगोसे बियाबफ्राव मैखोमै फोसावगिरि आरो बियाबनि गाहाय दौरि, लोगो दौरिमोना गोबां खामानि मावनो गोनां जायो। थानसालि बेंनाय आरो बबेबा गामिफ्राव थांनानै आसार खान्थि खुंनायाव बेयाव बाहागो लाहैनाय। बेनिखायनो जिल्लानि आसारिफोरजों लोगोसे जाहाथे बियाबनि गाहाय दौरि, लोगो दौरि आरो फोसावगिरिफ्राबो जाहाथे बे खाबुखौ मोनो, बे लेखायै बिथांमोनखौ हांख्रायनानै लेंहरफानाय जादों। बाथौ बिबुंसारा मोनसे गियाननि फुंखा, बयनिबो आंगो। बेखौ नाय आरो बेनिफ्राय गियान सोलों।